बेरगावआव एबसुनि बानजायनायाव दानसेनि थाखाय हारिमु फोरोंथाय मावबादा खुंदों। रंजालि बैसागु फोरबो सौफैनाय सिगां गाजा गोमजायै बरायनो आरो इयुन जोलैफोरखौ गावनि हारिमुनि बागै गुवारै बुजिहोनो थाखाय दानसेनि हाबाफारि लाना बेरगाव दख'रा एबसुआ हारिमुआरि फोरोंथाय होदों। गावनि आंगो बर'नि हारिमुखौ गोजोर खालामनो आरो मोसानाय दामजु दामनायनि सायाव फोरोंथाय होनो आवगायदों बेरगाव एबसुआ। उदालगुरि जिल्लानि बेरगाव हारिमु भवनाव गोबां लाइमोनफोरा बाहागो लानाय मोसानाय आरो दामजु दामनायनि सायाव फोरोंथाय होदों। बे हारिमु मावबादायाव बर'नि दोरोङारि मोसानाय जेरै खेराइ मोसानाय, बागुरुम्बा आरो बैसागु मोसानाय फोरोंनाय जादों। बेराफारसे खाम, सिफुं आरो सेरजा हुनाय बायदिखौबो फोरोंनाय जादों। बे से दाननि हारिमुआरि फोरोंथाय मावबादायाव बेरगाव ओनसोलनि गासै 130निबो बारा लाइमोनफोरा सोलोंथाय लागासिनो दं। बिसोरो दोंथाम मोसाबाय, माने मोसाग्लांनाय, दावसिन देलाय आरो बैसागु डान्स मोसादो। माने बिथांमोना बिराद मोसानो सोलोंनो गोसो दङ, थेवब्लाबो माने गोदान फैनायनि थाखाय एसे उसुबिदा जादों। माने माखासेया गोरों जायो, माखासेया रोङा, बेयाव माखासे थालांनाय जादों मोसानायफोरा। रोंगोन बिथांमोना, आंनि आसा दङ। माखासे सोलोंग्रा मानसिफोरा माने गोसो दङ नालाय, बेनिखाय बिराद मोजां मोसायो बिसोरो। अननो ओंखारदों आं। जाबाय। बेसेबांसो सान जाखो बिसोरो मोसानाया? बिसोरो ओरैनो दायो 10 सान जाबाय। 10 सान जाबाय। औ 10 सान जाबाय। जौखोन्दो रोंगौ बायदि? बिसोरो माने मोसाग्लांनायखौ माखासे रोंजोबबायखौनो हमना लाबाय, आरो दायो दावसिन देलायखौबो माने रोंबायखौनो हमना लानांगोन। गोदान माखासे गथ'फोर फैदों नालाय, गेजेराव माने सोरबा रोंखानायावबो सोरबाया माने हाबसनना होफैनायनि थाखाय एसे उसुबिदा मोनो बिथांमोना। बेसेबांखिनि माने सान नांगौ जेनेबा बिनि माने बेखौ रोंबाय। माने माबाया गोसोआव थाजोब्बाय आरो बिसोरो फर्मुला गोसोआव थाजोब्बाय। माने गोदान हाबफैनायनि थाखाय माने एसे उसुबिदा जानानै बेसेबांसो सान आरो दं, माने 15 दिनसो दंबावो आरो 12 सानसो दंबावो फोरोंनांगौ। आं दा नैबे वर्कशपआव खाम सिफुं फोरोंनायनि होनोब्ला दा खाम आरो सिफुं सोलोंनायाथ' बेयो माने गुबै माने गोदान मानसि फैखादों। आं दा बेसिकनिफ्राय माने गुबै गुदिनिफ्रायनो आं दा माने फरायसालिफ्राव जेरैबायदि गाराङानिफ्राय कखनिफ्राय फोरोंनांगौ जायो, थिग बेफोरबायदिनो दा खाम सिफुंखौबो आङो दा आखरजों माने लिरनायजों माने फोरोंनो गोनां जादों। दा गोदान जोब माने सानसेबो दामफेरि बेबायदि मानसि फैदों। सिफुंखौबो सुफेरि, खुनु दिन दामफेरा, ओमफ्राय खामखौबो बिदिनो दामफेरा बेबायदि मानसि फैदों। दा बिसोरखौ आं दा फोरोंनायाव माने लिरनानै होनाय जादों। ओमफ्राय दा बिसोरो दामनो नाजादों, ओमफ्राय हादोंबो। जोङो दा आइटेम बायदि खेराइनि जों बागुरुम्बा, बारदै सिख्ला, मोसाग्लांनाय बायदिफोर होदों। ओमफ्राय दा बेफोरो दा जाफ्रामबाय एसे। ओमफ्राय बारदै सिख्लाया एसे नैबे माबाया दावस्रि देलाया एसे नांगौ दंबावो। दा बेखौबो हाहैगोन। दा बे सप्तासेनि गेजेराव हागोननि आसा दङ। ओमफ्राय बेखौ फोरोंनायाव बिथांनिफ्राय मोजां दामजु माने दामनाय दामगिरि ओंखारगोन होनना सानो ने? औ माने निस्सय थारैनो माने मोजां दामगिरि ओंखारगोन बायदि मोनदों आंनि आन्दासाव। दा गिबियावथ' दा दामग्राया खाम दामग्रायानो 20 जन आरो सिफुं सुग्रायानो 20 जन बिदि फैदोंमोन। ओमफ्राय दा एसे खमायनानै थेवबो दङ, जे 10 जनसोया दङ। दा बिसोरनि गेजेराव आइजो सिफुं सुनायाव, खाम दामनायावथ' दा आइजो दंखायोनो, सासे दंखायो जोंनाव दा। ओमफ्राय आगोलाव दङमोन सासेमोन, सानैयानो दङ। आइजो दा सानै दङ। दा आगोलाव साब्रै साबासो दङमोन। ओमफ्राय दा सानैसो माने एसे उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै। ओमफ्राय साननैसो उनाव फैनोबो हागौ। बैसागोनि दा माने वर्कशपआ दा जोंहा साननैसो उनाव जों मेथाइ माने बैसागो मेथाइजों खालामगोन सानदों। बेयाव माने फैनो हागौ आरो बिसोर। ओमफ्राय दा खाम दामनाय दा हौवासाफोरानो बांसिन दङ। ओमफ्राय दा सिफुं सुनायाव आइजोफोरबो दङ, हिन्जावसाफोर दङ, सिख्लाफोर। बिसोर माने गोसो जानानै फैदों आरो बिसोर माने गोरों जानो लुबैदों सिफुं सुनानै। ओमफ्राय बैसागो देंखोफोरखौ बोनो लुबैदों बिसोरबो। बिदिनो माने खुनु दिन दामफेरा, थेवबो बिसोरो माने लिरनायजों मानायजों बिसोर नाजानानै एसे रोंहांदों आरो दा एसे बोनो रोंहांदों। दा बिसोरनिफ्रायबो माने गोरोंखौ ओंखारगोन होननानै आंनि माने मिजिंथिनाय दङ आरो आंहाबो। दा बिदिनो